बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा भारत हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीनि 72थि जोनोम साननि गाहाम हामलायथि जासिदों। दिनै तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मथंगापुरी पार्कआव तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि बानजायनायाव भारत हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीनि 72थि जोनोम सान फालिदों। बे जोनोम सान फालिनायाव बाहागो लायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', 22 नं तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारी, एमसिएलए हेमन्त कुमार राभा, तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरि आरो तामुलपुर जिल्लानि समाज सिबियारि बिथांमोना बाहागो लानानै जोनोम सान फालिनायखौ मेहेरगोनां खालामो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायोदि फोरोंगिरिफोरा सानफ्रोमबो फरायसालियाव नुजाथियाब्ला बिसोरनि सायाव स्ट्रिक्ट एक्शन लानाय जागोन आरो गोबां फरायसालिफोराव मिड डे मिल संनायखौ नुनो मोना आरो जुदि मिड डे मिलखौ इयुननि समफोरावबो बिदिनो संनाय नुवाब्ला फरायसालिनि सायावबो स्ट्रिक्ट एक्शन लानाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। दिनै भारतनि प्राइम मिनिस्टार बयजोंबो सिबिजानाय बयजोंबो अनजानाय जोंनि भारत हादरनि सासे महान दैदेनगिरि नरेन्द्र मोदी बिथांनि 72थि जोनोम सान बे जोनोम सानखौ दिनै तामुलपुरनि एमएलए जोंनि एमसिएलए हेमन्त राभा गासैनिबो प्रेजेन्सआव डिपुटि कमिशनार बयबो जयै बेवहाय फालिनाय जादों आरो जोङो इसोरनि खाथियाव आरज गाबदों बिथाङा गोख्रोङै भारतखौ दैदेनलांबाय थानो हाथों आरो बिथांनि दैदेननायाव दिनै भारतबर्षआव जिखिनि गोदान गोदान बिथांखिफोर फैदों जोंनि आबादारिफोरनि थाखाय फरायसाफोरनि थाखाय जोंनि लाइमोनफोरनि थाखाय इन्डास्ट्रिनि बिथिङाव सोलोंथाइनि बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव जिफोर दिनै मोजां मोजां बिथांखिफोर फैदों बे बिथांखिफोरा जाफुंसार महर मोनथों आरो जों बयबो गोजोननाय मोनदों जे भारत उदांस्रिनि 70 बोसोरनि उनाव जोङो सासे ओरैबायदि मोजां दैदेनगिरि मोननो हादों जायनि गेजेरजों जोंनि जौगानाया जोबोद स्पिडआव जागासिनो दङ आरो आङो मिजिंथिदों जे बिथांनि दैदेननायाव भारतबर्षआ मुलुगाव बयनिख्रुइबो रांखान्थि बिथिङावनो जा बा गुबुन बिथिङावनो जा जौगासार हादोर मोनसे महर मोननो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो फिन खेबसेबाव बिथांनि जोनोम सानाव बिथांनो गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे बिथांनि देहाया अरायसम मोजाङैनो थाथों आरो बिथाङा आरोबाव नै गुन सक्ति लानानै जोंनि हादोरखौ सिबिनो हाथों बेखौनो मिजिंथियो। मैयायै आङो जोंहा कुमारिघाटा ओनसोलनि मारियामपुराव थांदोंमोन मोनसे लामा बेखेवनायनि हाबाफारियाव आरो रिटार्न फैबाय थानायाव प्राय 10:45 जाबायमोन। बै समाव फरायसाफ्रा लामाथिंजाय ओंखारबोबाय थादोंमोन आरो बेवहाय सोंनायाव बिथांमोना बुंदों जे फोरोंगिरिया सफैनो हायाखै आरो सफैयाखै दा बेनिखायनो जिहेतु 10:45 फरायसालिनि सम नङा आरो बै समसिम फोरोंगिरिया सफैयैनि थाखायनो बिथांखौ सासपेन्ड खालामनाय जादों। उनाव बिथाङा डिपार्टमेन्टेल इनकुवारि खालामनायाव बिथाङा खबर होदों जे बिथाङा बाजार खालामनो थांदों होननानै किन्तु बाजार खालामनायनि थाखाय सम दङ। दा फरायसालिफ्राव फोरोंगिरिफ्रा रेगुलार जायाबा बिनि सायाव स्ट्रिक्ट एक्सन लानाय जागोन आरो गोबां फरायसालिफ्राव जों नुनो मोनदों जे मिड डे मिलखौ बिथांमोना सङा। दा मिड डे मिलखौ जुदि सङाब्ला बियो जोबोद मोनसे दाय जायो, बेयो मोनसे क्राइम जायो। दा नंखायनो जाय फरायसालियाव जोंनि फैगौ समफोरनिफ्राय जोङो इतिमध्य मोनसे नटिफिकेसन होदों जोंनि इएमफ्रा जोंनि एमसिएलएफ्रा जायगा जायगा बेरायगोन आरो बै समाव जुदि सोरबा मिड डे मिल सङाब्ला बा सोरबा फोरोंगिरिया एबसेन्टब्ला बेखौ स्ट्रिक्टलि एक्सन लानाय जागोन। नमस्कार। আজি माननीय भारतर प्रधानमंत्री नरेन्द्र मोदी डाঙৰীয়াৰ ৭২তম জন্মদিবস এই জন্মদিবসত আমি গোটেই বড়োলেণ্ডবাসীৰ হৈ ইউপিপিএল দলৰ আমি চেণ্ট্ৰেল আৰু ডিষ্ট্ৰিক্ট ব্লক বা প্ৰাইমাৰী পৰ্যায় গোটেইবিলাক একেলগ হৈ কিনে মাননীয় চিফ মহোদয় আমাৰ বিটিআৰৰ চিফ মহোদয় প্ৰমোদ বড়ো ছাৰ তেখেতৰ উপস্থিতিত আমি মাননীয় ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ আজি জন্মদিবস পালন কৰিছোঁ। ইয়াত আমি ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া তেখেতক অলপ ঈশ্বৰৰ ওপৰত কামনা জনাইছোঁ যাতে তেখেতে আৰু দেশক আগতকৈ যেনেকৈ আমাৰ ভাৰতবৰ্ষক পৃথিৱীৰ ভিতৰত এখন উন্নত মানৰ দেশ গঢ়ি তোলাত তেখেতে গুৰুত্ব সহকাৰে কৰ্মকৰ্তা কৰি আছিল, ঠিক তেনেকুৱাকৈ ভালদৰে আৰু ইয়াতকৈ আকৌ ভাৰত যাতে আমাৰ ভাৰতবৰ্ষক যাতে ওপৰলৈ আগুৱাই লৈ যাব পাৰে তাৰ কাৰণে আমি মাননীয় নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াক তেখেতৰ সুস্বাস্থ্য কামনা কৰিছোঁ।